नोंनो गासिबो खोन्थाखौनो खिन्थानानै आंनि जिउनि रुजुनखौ हायै दुखुखौ एसे रेजें खालामनि दिनैनिफ्राय 20 बोसोरनि आगोलनि बाथ्रा आंखौ सासे सेंग्राया मोजां मोनोमोन आंबो उनाव बिनि मोजां मोननायनि बानाव मिथिस्लाबाजासे बोनजालाङो आं साख्रिखौ मोनलांनानै लाना थांगोन नों आंखौ थगायनो मोननाय नङा आं थगाया सना आं जेब्लाबो थगाया थ' थांदिनि आरो आं उनाव आइ आफाया आंनि गोरबोआव गथ' थानायखौ मिथियो खोथाया लासैनो हुवाबां जालाङो मानसिफोरनि तिरस्कारि आरो सोंखारिनायखौ सहायनो हायैनि आइ आफाया आंखौ न'निफ्राय होखारहरो ओंखारनांगौ बे न'निफ्राय आरामसालि बेनिफ्रायनो बेराव जाया गैया बिदि नारखानायखौ गोरलैयाव गासिबो नुनाय आरामसालि अमा मोनगासिनो दं बेबायदि लाथा नोङो फै माखौ हरबाय थादोंलाय सोलोनि हांगार जानानै गोदाव सोराव आं मोनसे हस्पिटालाव गथ'खौ जोनोम होयो